नै लोगोफोर जों आलु देना लाबाय, ओरै पियास बिलाहि हाना लाबाय, नै जों आलु आरो नै बेदरा जोंना बिखा मायथ' ए गोमो गोमो ओंखाराखै आरो नै जों आथिं सबाय दं। मेजेमखौ नुवाखै? दाव आथिं जों बेजों लोंगोनसो सावना गाइस आंना। दांग्रा दानाखै एसे होनांगौ। गाइस नै ओंखामा मोनबाय, ओरै मोनानि जाखावलायनोसै गोथावनो। गाइस दानदोंमोन टाउनाव गेदेर गेदेर दानोलै नै गाइसमोन। जोंना दुन्दिया होबायानो ओजों। परिस्रम खालामा थाबाय थायो। लोगोफोर बयलार गोरा गोरा जायोना गाइसमोन। जोंना बयलार बिखा आलु बिलाहि गाइसमोन, गोथाव गोथाव। नै आसोलाखै ओरै बयायबाय दं आरो नै गाइसमोन लागावबाय दं आसल आखाया मोनलायबाय गाइसमोन। बयलार बिखा माइखौ गुड नाइटसै आगैमोन जात्रा।